खुलुमबाय गासै आइ आफारि बिदा फंबाय आरो बिनानावमोन दिनै बेसेबांबा गोबावनि उनावहाय बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि चेनेलनिफ्राय नोंथांमोननिसिम आंनि गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरनानै दिनै आङो गोदानै नैबे माखासे सावगारिफोरखौ आरो माखासे बोसोनथिफोरखौ आं लानानै दिनै नोंथांमोननिसिम आङो फैफिननाय जाबाय। जाय माखासे सावगारिफोरखौ आरो इसोरनि बोसोनफोरखौ ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम आगोलाव राननानै होबोदोंमोन आरो गोबांथार जायफ्रा बे चेनेलखौ नायग्रा अनसायग्राफ्रा बिथांमोना गोबांथार बे चेनेलखौ नायनो मोजां मोनोमोन आरो गोबांथार बिथांमोना आंखौ खावलायहरोमोन मानो गोदानै सावगारिफोर मानो आरो बेबायदिनो इसोरनि बोसोनफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा होआखै होननानै। नाथाय बिथांमोननिसिम आं माखासे मबाइलनि गेजेरजों मेसेजनि गेजेरजों आंनि माखासे जेंनाफोर माखासे सम आरो खाबुफोरनि बेफोर गासैखौ लानानै बिथांमोना आं फोरमायहरोमोन। दिनै आरोबाव बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिनि गेजेरजोंनो आं गासै नोंथांमोननिसिम आं एसे मिथिहोनो लुबैदों दि मानोना गोबां दाब दाब जायगाफ्राव आङो प्रग्रामफोर लानायाव रिट्रिटफोरनि गेजेरजों आं प्रग्रामफोर लाहैनायाव नैबे माखासे चेनेलाव नोंथांमोननिसिम आङो सावगारिफोरखौ होनो आङो खाबु मोनाखै आरो माखासे आंनि जेंनाफोर आरो माखासे अलखदफोर माखासे आंनि न'खरनि गोबांथार जेंनाफ्राव आङो थानायलाय बे माखासे होनो गोनां सावगारिफोर नोंथांमोननिसिम आं लाबोनो हायाखै। दिनै नोंथांमोननिसिम आं दिनै बे इसोरनि रावफोर आरो माखासे बोसोनथिफोरखौ आं होनो थाखाय आवगायबोफिनदों जाहाथे नोंथांमोना बे चेनेलखौ जायफ्रा अनसायो जायफ्रा मोजां मोनो नोंथांमोना जोबनायसिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिदों। दिनै नोंथांमोननिसिम आं मोनसे बोसोनखौ आङो नोंथांमोननिसिम लाबोदों। धोरोमाव आइजोफोरनि मावदिन्थि आरो धोरोमाव आइजोफोरा माबायदि जानो आरो माबायदि सैनाङो आरो माबायदि सैनायनि गेजेरजों बिसोरो न'खरफोरखौ आरो बिसोरनि इसोरनि रायजोआव माबायदि गोथार जानो हायो बेफोरनि सोमोन्दै दिनै आङो बाइबेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम धोरोमाव आइजोफोरनि माखासे मावदिन्थिफोरखौ लानानै आं बिजिरबोनो नोंथांमोननिसिम आवगायबोबाय। नोंथांमोना गावनि गोसो आरो मैखुनजों बेखेवनानै बे चेनेलखौ नायलांगोन होननानै मिजिंथिबाय। फै जों अब्ला बेनि सोमोन्दै जोङो मोजाङै नायनि आरो खोनासं। धोरोमाव आइजोफोरनि मावदिन्थि दिनै बे साबजेक्टखौ लानानै आं नोंथांमोननिसिम बे बोसोनखौ होनो थाखाय आं आवगायबोबाय। आइजोआ सोर? माब्रै आइजो मुंख'जाखो? आइजोनि ओंथियानो जादों फोलेर बांहोग्रा सुबुंजो। बैसोनि मुगाया जेब्ला राबोयो अब्ला आइजोनि महराव फैयो। उन्दैनिफ्राय सिख्ला आरो सिख्लानि उनाव जुलिनि मोगथाङाव महर लायो अब्ला आइजोनि महर आरो बे बिबानाव फैयो। माब्रै आइजो एबा अमेन जाखो? गोथार बाइबेलाव फरायब्लानो जों बिनि सोमोन्दै मोननो हायो। जेरै जागायजेननाय 2 बालामनि 23 सिरियाव जों फरायब्ला मोनदों बेयाव हौवाजो एबा आइजो मख'जागोन मानोना बेखौ हौवानिफ्राय दिहुननानै लानाय जादों। हिन्जावफोरजों बिबारजों मोजांथार रुजुजायो। आइजो एबा हिन्जावफोर गैयाब्ला संसारा जेरै समाया जेरै बिबार बागानाव बिबारा बाराब्ला समायना नुवा। एडेन बारि बागानाव जेरै इसोरा गासैखौबो दानानै समायना खालामदोंमोन नाथाय आदबजों गोरोबनाय सासेखौबो मोनाखैमोन जायनि थाखाय बे एडेन बारि बागाना मोनसे खंख्ला जानानै दंमोन। बे जादों आइजो एबा हिन्जाव। बे बुहुमा बेसेबांबा गिदिर खंख्ला जानानै थागौमोन आइजोखौ दानायनि उनावसो आबुं जादों। आइजो गैयाब्ला फोलेरबो गैया जागौमोन। उनाव इसोरा मिथिनो मोनबाय बे आदमखौ गोदो गोदो फुथुनानै
बिनि खामि हारानिफ्राय सासे आइजोखौ दिहुनबाय। अब्लासो आदमा खुसिजोंनो आंनि बेगेंनि बेगें, आंनि मोदोम, बेसे गोदै अननाय, बेसे गोदै राव, बे गोथार गोसोजों बे गावनि मोदोमखौ सिनायदों, गावनि बेगेंखौ बे सिनायदों। बायथार इसोरनि जिउ दंमोन। बे बोसोना जागायजेननायनि 2 बालाबनि 23 सिरियाव जों रोखा रोखा मोननो हानो। बेनो आंनि बेगें, बेनो आंनि मोदोम। नंगौ, जेब्ला इसोरनि होनाय जिउआ हौवा आरो हिन्जावनि गेजेराव थायो, अब्ला आंगोनिबो आंगो अननाय आरो मोजां मोनफ्लेनाया गोरोबफ्लेनानै थायो। बे समाव गोरबोनि बेरखांनाय रावफ्रा फैयो। सोरबा सासे बिसि आरो फिसायनि गेजेराव आं नोंखौ अनो, I love you। बे थार इसोरनिफ्राय फैनाय राव, गोरबोनिफ्राय फैनाय राव, इसोरनि जिउजों दैदेनजानाय राव नङा। बियो संसारनि सोरबा सेंग्रा सिख्लानि बुंनाय बे I love you नङा। बे थार इसोरनिफ्राय फैनाय गोरोबनाय अननायनि राव। उनाव सैताननि जिउआव जेब्ला हाबगोन, बे समाव जानो हागौ सासेया सासेखौ मुगैगोन। आं नोंखौ मुगैयो, आं नोंखौ सैया, I hate you। गोबांनि सुबुंनि जिउफ्राव, गोबांनि न'खरफ्राव, बिसि फिसायनि गेजेराव जों बेखौ खोनानोबो मोनो, नुनोबो मोनो। मानोना सैताननि जिउआव हाबोब्ला गासैबो आगोलनि अननायफ्रा गोमालांजोबो। इसोरा मानो आदमनि गुबुन हारिनिफ्राय, आथिंनिफ्राय, खर'निफ्राय, आखाइनिफ्राय बे हौवाखौ दायाखैमोन? खामि हारानिफ्रायसो मानो दाखो? बेनि गुबै ओंथिया जादों खामि हाराया गोरबो मैखुनजों नांजाबनाय अनलायनाय। बेनि ओंथिया जादों गोरोबनाय आरो मोदोम गोसो मोनसेयाव थानायखौ फोरमायदों। मानोना बिसोरो मालाय नङा। जेरै गोथार जुलिनि उनाव बिसोर सानै नंबोलिया, बिसोर सानैजों सासे बेदर मोनसे। फारसेथिं हिनजावफ्रा जेरै बिबार बायदि गुरै, गोसोआबो गुरै। बेनिखायनो सैताना हौवानिख्रुइ हिनजावखौ सिगां फाफाव खोख्लैनो बे खाबु मोनदों। जागायजेननायनि 3 बालाबनि 12 सिरियाव जों मोननो हायो। जेब्ला बियो आगोलाव इसोरनि जिउजों बुंदोंमोन, बे आंनि बेगें, नाथाय जेब्ला सैताननि जिउआ बेनाव हाबो, बियो आरोबाव इसोरखौबो दुसिदों आरो बियो हिनजावखौबो दुसिदों। नोङो जे हिनजावखौ आंजों थाफानो होनदों, बे हिनजावनो आंनो बे बिफांनि फिथाइखौ जानो होनायखाय आङो जाबाय। बियो इसोरनि सायाव बियो दुसिदोंमोन आरो बे गावनि हिनजावखौ बियो दुसिदोंमोन। मानोना बियो बे बाथ्राजों बेखौ मिथिहोदों, बे दाया आंनि नङा, नोंनिसो। जानो हागौ खायसे खायसे हौवाफ्रा हिनजावनि सायावल' दुसियो आरो खायसे हिनजावफ्राबो हौवाफोरनि सायावल' दुसियो। मानोना खायसे गोदोनि जाना थांनायफोरखौ रायखांनानै न'खराव गोजोननाय गैयै लाबोयो। नाथाय गोथार बोसोना जोंखौ मोजाङै बोसोन होदों। जेसायानि 43 बालाबनि 18निफ्राय लानानै 20 सिरियाव जों मोनो। गोदोनि जानायफोरखौ अनसायखानो नांलिया एबा गोजाम बिसायफोरखौ बिजिरबाय थानो नाङा। नंगौ, जों बेबायदिनो गोबांथार दाय हमलायनानै जानानै थांनायफोरखौ जोङो जेब्ला सैताननि जिउआ जोंनाव हाबगोन, अब्ला सासेया सासेखौ बिजिरगोन, गुबुननि सायाव दाय हमगोन। जानानै थांनायफोरखौ गासैखौबो बिजिरनानै गोबांथार समाजाव, मण्डलियाव, पारिसआव, गामियाव एबा न'खराव बेबायदि गोबांथार जेंनाफ्रा, दावरावफ्रा सोमजियो। नाथाय इसोरनि बोसोनफ्रा जोंखौ गोदोनि जानानै थांनायफोरखौ अनसायखांनो एबा बिजिरनो थाखाय जेब्लाबो जोंखौ बेनिफ्राय गोजानाव थानो थिनदों। जायफ्रा गावखौ दाय एबा गोरोन्थि गैयै बायदि खालामनानै गोबोरैनो गोरोन्थिखौनो नुसनो एबा दाय हमनानै बिजिरो, बे खौसेथि न'खरा गावस्रायो आरो बे समाजा गावस्रायो। खायसे खायसे आइजोआ फिसायखौ बुंनो सानो,
आं नोंजों हाबा जानानै गिदिर गोरोन्थि मावबाय, गुबुनजों जुदि हाबा जानायमोनब्ला आं साबसिन गोजोननाय मोनगौमोन। आरो खायसे हौवाफ्राबो बुंनो सानो, नोंबादि हिनजावजों रायजो जानानै आं गाब्रबाय, बै समनि आङो आंनि मोजां मोननाय हिनजावखौ हाबा लानाय मोनब्ला आं सान्थियै रायजो मोनजागौमोन। बेयो सैताननि रावफोरजों बेफोर रावफोरखौ नांलाय खमलायनि गेजेराव बे बाथ्राफोरखौ बिजिरो। नाथाय जों साफ्रोमबो बेखौ मिथिना लानाया गाहाम, गमामायैनो जों बयबो जोख्लोबजाबै लांदां न'आव हाबसोना थानाय बायदि दं। गुबुनासो गुबुनखौ फुरा नुगासिनो दं। बेखायनो गावखौनो खोमानानै लानो हादों होननानै साननाया गोरोन्थि। जेरै बालाहामायाव थाग्रा मोनसे रोखोमनि दाउ जोङो मिथिनो मोनो। बे खर'खौ बाला सिङाव उरसोनानै सानोदि बियो गावखौ फुरा दोनखोमानो हाजोबबाय। फारसेथिं नाथाय बिनि गासै मोदोम बाहागोआनो बायजोआव नुजानानै थायो। मैहुर खालामग्राफ्रा बेखौ गोरलैयैनो हमनो मोनो। जोंबो मा हिनजाव मा हौवा रावखौबो निन्दिलायाजासेनो, गोरोन्थिफोरखौ लाखोमालायाजासेनो मैला गैयै गोथार गोसोयै इसोरखौ अनग्रा गिग्रा जानानै मोनसे आखुथाय दानो जों आवगायलांनांगौ। सासे आइजोआ हाबा जायोब्ला आरो हाबानि उनाव इसोरनि अननायजों गथ' मोनोब्ला बेखौ बिमा होननानै जों मुंख'यो। जेरै बिमानि खाथियाव थायोब्ला फिसाफ्रा गिनांगौ गैया, मानोना बिमानि गोरबोनिफ्राय अननाय, खुदुमनाय, बेलिरनाय, बामनाय बानाय गासैबो गथ'नि थाखाय देरगानाय मोनसे साहस आरो बोलो। बिमाफोर गैयाब्ला संसाराव जेरै फोलेरबो गैया। बिमानिफ्रायनो सारि जानायनिफ्राय उनाव सोरबाबा फादार, सिस्टार, बिशप, पप, डक्टर, इन्जिनियार, अफिसार, मिनिस्टार आरो गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफ्रा गुबुन लामाजों आवगायलांनायखौ जों नुनो मोनो। जेरै दाउसिन दाउलाफ्राबो गावनि फिसाखौ अननानै बासावनो सोरबा सोरबा दाउ बिमाफ्रा गावथारजायो। जिब जुनारफ्राबो गावनि फिसाखौ एसेबां अनो। आरो मानसि जानानै, बिमा जानानै, बिफा जानानै मानो अना जानो? जाय बिमानि अननायजों गोबां सुबुंफ्रा देरबाय लावबाय, गिदिर सुबुं जाबाय, फादार, सिस्टार जाबाय, आय' बे बिमाया बेसे बोर गोनां। गोथार बाइबेलाव जों मोनबावो, लुकासनि 10 बालाबनि 27 सिरिनिफ्राय लानानै 28 सिरिसिम, जाय हिनजावा नोंखौ सारिदों आरो जायनि आहारखौ नोङो सोबदों बियो बोर होजाग्रा। जिसुआ सानसे समाव मोजां मोजां बोसोनफोरखौ आरो गोबां सोमोगोनां खामानिफोरखौ मावफुनायाव, बे बोसोनफोरखौ बुंफुनायाव दाफानि सासे हिनजावा गाबज्रिनानै जिसुनि गोथौ अननाय सोमोगोनां हाबाफोरखौ नुनानै बै बिमाखौ एबा बिमा मारियामखौ बाख्नायनो गोनां जादों। मानोना बेवहाय बिमाफोरनि गेदेर गोहोम, जिउ, मैखुन साननाय गासैबो हाबदेरनाय दंमोन। सासे फिसाया गेदेर मुंदांखा गोथार सुबुं जायोब्ला बिमा बिफानि मुङा सिगां बेरखांग्रोयो। बिमा एबा हिनजावफ्रा मालायनि दुखुखौ नायनानै थानो हाया। बिफाया जेसेबां अनगोन, बेनिख्रुइ बिमाया गावनि जानायखौबो होनानै फिसाखौ बांसिन अनगोन। मानोना गोरबोआव 9 मास 9 दिन लानानै जोनोम होनाय गावनि बिखानि आहारखौ अननानै दौनाय बे बिमाया बेसेबां अनो। मानसिनि जिउआव गाबनाय आरो मिनिनाय दङ। बेनिखायनो फै जों धोरोमाव आइजोफोरनि माखासे माव दिन्थिफोरखौ लानानै जों नायबिजिरनि।